जाफैनाय जेसेबांनाखि खृष्ट भाई बन्धुफोर दङ हादरनि गासैबो जेसेबांनाखि दङ साफ्रोमखौबो आंनि गोसो गोरबो जिउजों आङो धन्यबाद होदों। आङो दाख्लै बिस्थिबार हरनिफ्रायनो आङो फास्टिं थादों। आङो थाहां थायाहां जाबाय थादोंमोन, नाथाय आंनि बोराया सब समाय होनो उदैखौ 110 हो 110 होननानै। आं होआ, आंहा फैसा 110 होखायो, आं होआ होनना बुङोमोन आं। ओमफ्राय आङो होआखै आरो बिदिनो मालाबा अल्टारनेट थाबोदों। कन्टिनिउ आङो मास मोनब्रैखौ फुरा आङो सानथाम सानब्रै थादों। बिनि उनाव आं बिराद दुरबल मोननायखाय सानसे 1.5 दिन बिदि थायै ओमफ्राय मालाबा सानथाम गेजेर गेजेर दा 7 बाराव हाब्बाय आङो। दा आङो एबारनियाव आङो 7 बार जाबाय। आं दाख्लै बिस्थिबारनिफ्राय थादों। थानानै आङो एसे दुखु मोनदों आरो गोसोआव, थानो हायाखै। सिमांबो नुदों। आंनि न'आव बिराद माइरंनि माला सुनाय दङ बिजिजों। बिराद माइरंनि माला सुनाय दङ, रिथि रिथाव जेरोखोम ख्रिस्टमासाव होयो बेबायदिनो बिराद होदों आरो। ओमफ्राय आं बे माइरंखौ बस'आबालानो बे आंनि माइ होनदिनि माइरंखौ आङो आंनि न'नि सोरगिदिं सारहरदों। ओमफ्राय आं बेवहाय सानदों, मा जाखो माइरंखौनो आं मानो न'नि सोरगिदिं सारहरखो? ओमफ्राय आं थानो हायाखिसै। जायनाव मोनावनो सोंहरलाबायबाय आङो प्रफेसिफोरनाव। थानो हायैनि दाख्लै सुक्रुबाराव मर्निं प्रेयारावबो फैनो मोना होननायखाय आङो दा बेलासियाव थांनोसै होननानै आङो गुबुन जायगायाव थांबाय आङो। लकडाउननि खोथा, जेरावबो थांनो मोना, आरो जे जायगायाव थांदों बहायबो सोआ। माने फन हरनानै दोनबाय, खिन्थु बेबायदि आननन मानसिफोरखौ सोआ जोंनि गामियाव होननायखाय बिराद खस्थ'यै थांबाय आङो। थांनानै ओमफ्राय आङो इसोरनाव आर'ज खालामबाय, आफा आङो गोबां दुखु, गोबां खस्थ' जाबाय आंहा। आंनि गोसोनि माबाखौ रावबो होनो हायाखिसै, बिनिखायनो नों लामाखौ खेवनांगौ नोङो। आंनो सक्ति हो, लामाखौ खेवना हो होनना बुंबाय आं। होनै होनबा आं थांबा गेटआव थांबा गेटआ लक, अलरेडि थाला होखाबाय। ओमफ्राय आं मोसौ खानायनाव सोंहरबाय आङो, हाबनो मोनगोन ना मोना होननानै बुंबाय। नोंसोर फैबाय फैदो, माथो खालामबावनो, हरै दिंग्रायनानै फै होनबाय आरो। ओमफ्राय आङो दिंग्रायनानै थांबाय, आंनि थाखाय लामायाबो खुला। ओमफ्राय आङो बिसोरजों प्रार्थना खालामदों, ओरैबायदि गोजोननाय मोनबोबाय। माने नोंनि न'आव आरो नोंनियाव आसिरबादा दंखायो होनबाय। जै बिदि होनदों, आङो बिराद खुसि मोनदों। नाथाय फेरेंगा दाउ दङ, नोंसोरनि बे आसिरबादखौ सेग्रा फेरेंगा दाउ दङ। नोंनि जिबनाव अनेक समयसा फैगोन, नों गसंथानो हानांगोन, खुगा गुस्थिफोरखौ नों लागाम होनांगोन, आरो नोङो नोंनि गासैबो सैसोनांगोन। नोङो बे सैसोनायजोंसो देरहागोन। नोंनि न'आव आसिरबाद दङ, नोंहा आसिरबाद दंखायो होनना बुंबाय। आं ओरैबायदि गोजोनबाय। गोजोननानै आं अखानायैसो बे बेलासिनि मैया प्रेयाराव आं फैनो हाबाय। आं गोबां खुसि। ओमफ्राय हराव मा जाखो, दाना आङो बिराद गेस जानानै फायखानाया क्लियार जायैखाय गेस जानानै माइग्रेन सिखांबाय। ओमफ्राय माइग्रेन सिखांबाय, हाबाब आंनाव माइग्रेन सिखांबा आं मा खालामबावनो? आंथ' बारा फायखानायाबो क्लियार जायाखै, मा खालामबावनो होननानै जेला सोङो, आंनि गोसोआ बुंबाय, जेथिं सादों बिथिं बे खर'खौ नोङो फोजौ होनायखाय आं फोजौना उन्दुबाय, आं उन्दुलांबाय। आरो मैया हराव ओरैबायदि सयताना गोजांस्रिउ खालामबाय। हराव ओरैबायदि सिनस्रि साबाय, आदैफ्रा बेग्रां साजोब्बाय। आं जिसुनि मुङै होयै आं उन्दुनो हाबाय। आंनि बोरायखौ आंजों हाथारा लेंहरला, आं हाथाराबा आं लेंहरो। आं हागौमानि आं जिसुनि मुंजों, आफा नोङो सानथामाव सिखांफिननाय गोथां इसोर, नों राजानि राजा, नों प्रभुनि प्रभु, नोङो सानथामाव सिखारनानै नों देरहाग्रा, बिनिखायनो नोंनि मुंजों बे गासैबो गाथारनांगौ होननानै आंना बे गासैबो गाजोब्बाय। आरो मोनसे ग्रेट आं खोथाखौ बुंनो सानो, बे जाहैबाय आंहा फास्टिं थाबानो ओरैबायदि जेरोखोम सिङाव ब्लिडिंआ सेव होगुलायो। बेबायदिनो आंहा मोनसे बेमार दङमोन, बे बेमाराबो अलरेडि स्टप। दा खुनु बे फास्टिं थानाय समाव जायोमोन, दा बेबो जायाखै आरो। बेनिखायनो आं इसोरखौ गोबां धन्यबाद होयो। आं फास्टिं थानो गियोमोन, बिराद खस्थ' होनायखायनो गुस्थिफ्रा गावफ्रुयोमोन। मालाबा आं न'आव सानथाम थायोबा दैजों आंखौ नुहुरबा, आयु मेगना गोथौ आं मालाबा थाफेराखै मादै होननानै गिलायलायोमोन। अब्लाबो इसोरा बे गासैखौबो बन्द' खालामनायनि थाखाय आरो आंनो बिदि गेदेरथार आसिरबादखौ होनो थाखाय आं इसोरखौ हामबाय होनदों। आरो नोंथांमोनहाबो आंनि थाखाय गोबां बिबाय, गोबां फालकफोराबो बिबाय, गोबां मानसियानो बिबाय। बिनि थाखायनो आं इसोरखौ हामबाय होननाय